रेडी जनता माफ नहीं करेगी एक्शन उनसुलि नों खिन्थु बांद्राय बाथ्रा बुंगासिनो दङ बाथ्रा बुंनो कोई बात नहीं जाबाय दा जुदि आंनि रेडी बै जुदि आंनि न' मोनदा आं सानफ्रोमबो बेफोरबायदि दुखु खस्थ' सहायबोनांनाय नङामोन जाबाय रेडी एक्शन आरो गुबुनजों सन्देह खालामजानानै लाजि फोनांजानाय नङामोन आरो नों मोनसे बाथ्राखौ माने बारा अच्छा एक्शन नाय उनसुलि आं आइनो खोथा होबोदों नों आंजों थांनांगोन आरो है ये क्या है आंजों थांनांगोन एक्शन नाय उनसुलि आं आइनो खोथा होबोदों नों आंजों थांनांगोन आरो है नों आंजों थांनांगोन आरो दिनै एक्शन बेयो माबोरै बुजिगोन बुजिनांगौ समबाथ' जोबोद हमार भूल होती क्षमा कर दे एक्शन अनसुलि आं दाबो बे बाथ्रा बहुत तेज हो रहा है खत्म एक्शन आयै आं नोंखौ बुंदोंमोन ना बेयाव उनसुलिजों सोमोन्दो दं होननानै हमार भूल होती क्षमा कर दे एक्शन नों दिनै खालि बिफाखौ बहुत तेज हो रहा है एक्शन नों दिनै खालि सासे गथ'जों बिफा लेंजानो थाखाय मोनै ये क्या है एक्शन एसेबां एक्शन मा मिनियो नै एक्शन मेलेमा हाबा नामा फाग्लासियान गजब बेइज्जती एक्शन मुलिखौ जादों ना नो तुम्हें कैसे पता चला तुम्हें कैसे पता चला एक्शन मुलिखौ जादों ना नो आं नोंखौ बार बुंगासिनो दङ बार बुंगासिनो दं जे ओइ बे एसे नामा जनता माफ नहीं करेगी एक्शन बहुत तेज हो रहा है तुरुला एक्शन मा मिनियो नै सपा सपा खरा सकरा खरा सकरा खरा फराय एक्शन आच्छा दानि जुगाव बबे नखराव सोरनि नखराव बबे समाजाव एक्शन आच्छा दानि जुगाव बबे हमार भूल होती एक्शन औ दासिम आंनि दे कि मैं कौन हूँ एक्शन नोंनि थाखायनो जादों नों सासे लोखि हिनजाव नङा नों सासे सांग्रि बासो कंट्रोल एक्शन नोंनि थाखायनो जादों नों सासे लोखि हिनजाव नङा नों सासे गथ' जोनोम होनो रोङै लोखि हिनजावसो चिप ससिन बनांगौबा एक्शन नोंनि थाखायनो जादों नों सासे लोखि हिनजाव नङा नों सासे गथ' जोनोम होनो रोङै एक्शन नोंनि थाखायनो जादों नों सासे लोखि हिनजाव नङा नों सासे गथ' जोनोम होनो रोङै लोखि हिनजावसो और अभी तो रुको क्लाइमैक्स अभी बाकी रेडी पैसा बर्बाद बहन चोर A few moments later. एक्शन नोंनि थाखायनो जादों नों सासे लोखि हिनजाव नङा नों सासे गथ' जोनोम होनो रोङै सांग्रामा हिनजावसो तुम्हें कैसे पता चला नहीं यार जनता माफ नहीं करेगी रेडी इसे लाइट सर खचो लाइट को रुक रहा है क्या बोल रुक रहा है लाइट को दिमिस है इसमें भी सर इसमें से वो रेडी